हाय लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे भिडियोआव फिन बरायफिनबाय आं दिनै सावरायनो नागिरदों इउट्युब हेन्डेलनि सोमोन्दै इउट्युब हेन्डेला मा बेखौ लानानै बहुता कनफ्यूज जागासिनो इउट्युबा मोनसे गोदान आपडेट हरदो इउट्युब हेन्डेल बे इउट्युब हेन्डेला नोंनि मोनसे इउनिक आइडेन्टिटी जागोन सार्च बाराव नोङो सार्च बाराव बे हेन्डेल क्रिएट बानायखांनायनि उनाव बेखौ सार्च बानायबाथाय नोंनि डाइरेक्ट पार्सनल इउट्युबाल' खोन्थायगोन मोनसे नामावनो गोबां चेनेल दङ सार्च बानायबाथाय मोनसे नामावनो साथाम साब्रैनि इउट्युब चेनेल बा गोबां मानसिफोरनि इउट्युब चेनेलखौ खोन्थायो दा बिदि जानाय नंला बे हेन्डेलखौ बानायना लानायनि उनाव जेब्ला सार्च बानायगोन मात्र नोंनिल' चेनेला श' बानायगोन इउट्युब हेन्डेलनि थाखाय नोंनाव मेलाव मेसेज फैगोन नलेबा नोङो वाइटि स्टुडिअ थांनानै बे चेक बानायनो हायो इउट्युबनिफ्राय पारमिसन होआगौमानि नोङो इउट्युब हेन्डेल बानायनो हाया बिनि थाखायनो मेसेज फैग्रोनांगोन बा वाइटि स्टुडिअ नटिफिकेसन फैखागोन बेखौ चेक बानायनानै उनाव हेन्डेल बानायनो हायो बेयाव हेन्डेला एदारेट नोंनि नामखौ हमना ला आंनाव फिटनेस डेम' चेनेल दङ बे फिटनेस डेम'नि नामाव आं हमना ला एदारेट फिटनेस डेम' बिदि बानायना लानो हायो होमबाना डाइरेक्ट सार्च बानायबाथाय आंनियाल' खोन्थायगोन नलेबा फिटनेस डेम'नि नामाव बहुद गोबां चेनेल दङ बेयो फिटनेस डेम' सार्च बानायबाथाय बहुदानो खोन्थायगौमोन नाथाय दा बेखौ बानायना हेन्डेल बानायना लानायनि उनाव फिटनेस डेम' एदारेट फिटनेस डेम' टाइप बानायबा आंनियाल' खोन्थायगोन हमना ला आंनाव इन्स्टाग्राम बा टुइटाराव जेरै एदारेट सुख सरगियारि बेबायदि दङ थिग बेबायदिनो हेन्डेलखौबो बिदि बानायना लानांगौ होमब्लाना डाइरेक्ट आंनियाल' खोन्थायगोन इउट्युब हेन्डेला 0 साबस्क्राइबार बा 0 भिउआवबो जों बानायनो हायो जेब्ला गोदान इउट्युब चेनेल खुलिनायनि उनाव जोङो इउट्युब हेन्डेल बानायनो हायो जायफोरा आगोलो कास्टमाइज नटिफिकेसन बानायखाना दोननाय दङ बिसोरना इउट्युब हेन्डेल अलरेडि नटिफिकेसन फैदो बा बिसोरना थबनो फैग्रोदो जायफोरा बानायाखैमोन बिसोरना एसे देरि जायो आरो दा जुदि नोङो आरो बानायफिननो नागिरदोंबाथाय कास्टमाइज इउआरएल दा बानायनो हाया इउट्युबा बेखौ बन्द बानायनानै दोनबाय आरो जुदि नोंनाव कास्टमाइज इउआरएल बानायखानाय दङ अब्लाना बे इउआरएलनि थ्रुयैनो अलरेडि इउट्युबा नोंनो हरगोन हमना ला एदारेट नोंनि माबा नामखौ जुदि बानायखाना दोनोबा बिदि नामैनो नोंनो पारमिसन हरगोन बा बिदियैनो बानायना लानो हायो थेवबो दाना जोङो माबोरै चेक बानायो बा इउट्युब हेन्डेलनि नों बानायनो हानाय जाथ'गोन ना जाथ'वाखै बेखौ माबोरै चेक बानायो जों मेलाव आरो वाइटि स्टुडिअ माबोरै चेक बानायो नायलांदोनि लोगोफोर इउट्युब हेन्डेलखौ जों मेलाव चेक बानायनो थाखाय फार्स्ट टाइम नैबे मेलाव क्लिक बानायदो बिनि उनाव नैबेयाव आंनि इउट्युब हेन्डेलनि सोमोन्दै फैदो बेखौ आं क्लिक बानायना नायनोसै नैबेयाव मोनब्रै फैदो नैबेयाव बुंदो हाय सुक्रे मनिटर we are writing to let you know that over the coming week your YouTube will be introduced handle to make it easier for the member of community it find and contact with each other your handle will unique to your channel and will be now able mention your comment community and post and more नैबेयाव बुंदो आंना नेक्स्ट उइकआव फैगोन होननानै नै आरो गोबां माबा माबि लिरबावदो बेखौ फरायना नायबानो जाबाय नोंसोरो आंना दा इलिजिबोल बा दा फैथ'वाखै आंना नेक्स्ट उइकआव फैगोन होननानै बेयाव मेनसन बानायदो एडभान्सै हरग्रोबाय दाना जोङो बेखौ बेक बानायनोसै बेयावथ' दा जाथ'वाखै नालाय बेखौ बेक बानायबाय माने आंना हप्तासेनि उनावसो बानायनो हागोन होननानै बुंदो मेसेज खेबसे फैबावगोन सर्टलि बिसोरो इनफरमेसन हरगोन दाना जों वाइटि स्टुडिअ क्लिक बानायना नायनोसै नैबे वाइटि स्टुडिअ क्लिक बानायबाय बिनि उनाव बेयाव नटिफिकेसन फैदो नामा नैबेयाव खनायाव थांनानैबो जों नायनो हायो नैबेयाव बेयाव जेबो मेसेज फैयाखै नटिफिकेसनाव जेबो गैया आरो इउट्युब हेन्डेलखौ ब्राउजिङाव सार्च बानायना नायनोबाथाय गुगोलाव क्लिक बानायदो बेनि उनाव बेयाव टाइप बानायदो www.youtube.com/handle बेबायदि टाइप बानायनानै सार्च बानायदो नै दाना बेबायदि खोन्थायगोन नैबेयाव होनदों handle will be ruling out soon we will notify you when you can choose yours माने बेयाव बुंदो इउट्युबनिफ्राय थाबैनो हरगोन होमबाना नोङो हारसिं सुस बानायना लानो हागोन बुंदो नैबेयाव नोङो इउट्युब हेन्डेला मा बुस्थु नैफोराव मोजाङै नायनानै फरायनानै बानायनो हायो नैबेयाव आरो माबायदि बानायनांगौ माबायदि जागोन बेबायदि इउट्युब हेन्डेलखौ बोरै बानायो आंना जुदि फैखांनायनि उनाव आं भिडिअ बानायगोन बेखौ माबायदि बानायनांगौ आं बेयाव खोन्थायगोन जों दा बेबायदि चेक बानायना नायनो हायो जुदि बेयाव रिजार्भ खोन्थायनायमोनबा बेयाव अलरेडि नोंना फैनाय खोन्थायगौमोन दाना बेक बानायनोसै लोगोफोर बेबायदि जोङो
गोरलैयैनो चेक बानायनानै नोङो इउटुब हेन्डेल बानायनो हानाय जागोन ना जायाखै बेखौ नायनो हायो। आरो गुबुन मोनसे भिडिअ'आव माबोरै इउटुब हेन्डेलखौ बानायो बिनि सोमोन्दै एक्सट्रायै भिडिअ' बानायना होगोन, नोंसोरो बेयाव नायनो हागोन। लोगोफोर जुदि भिडिअ'खौ नायनानै जुदि मोजां मोनदोंब्ला लाइक आरो साबस्क्राइब बानायदो, लोगोसे लोगोफोरनोबो शेयार बानायफाबानो जाबाय। गोजोन्थों लोगोफोर नायनायनि थाखाय।